মাজুলীৰ এজন ছোৱালী দুখ পালে, भीगे होठ तेरे, प्यासा दिल मेरा। नै मेथाइखौथ' सिनायोदां, मालाबा मालाबा किन्दार जायो। बिथां गरखा मास्टार। खुलुमबाय। Wow. खुलुमबाय रायजोफोर। आं फसलगा दैमारि, सावथुनाव के दैमारिबो होनना बुङो मानसिफ्रा। আহে বানাহে ঘুমতি আহিবা ৰাতি, সপোনকে লৈ, সপোনকে লৈ। खुलुमबाय लोगोफोर। नै दिनै जों सफैलायबाय उदालगुरिनि साहा बेसेबा गोजान जायगायावहा। मथुआ सोरखौ खुलुमखोलै? ओइ, सोरखौ खुलुमखो? मा बुंनानै माथो बिथिंनो रावबो गैया, माथो खुलुमलायनो? नै मेथाइखौथ' सिनायोदां, मालाबा मालाबा किन्दार जायो। ओइ, दाखालि बहा? ओइ, जों दायो बर्थमान थाबायफैदों एकदम मा होनलायो सनाय बाथाबारि। सिगाङाव सभाबो जाखांबाय नामाथाय। नैबे फिल्डआवहा, नैबे फोथारावहा सभा जाबाय आरो जोंजों लोगोसे फैदों नै चिरांनिफ्राय सफैनो हादों, उपस्थित जादों, नुजाफैनो हादों बिथां गरखा मास्टार। खुलुमबाय। नाम मोजां मा नाम मोनलाय नोंनिया? बुंदो दे। आंनिया महेन्द्र बसुमतारी बाबा। मा नाम? महेन्द्र बसुमतारी। महेन्द्र बसुमतारी। महेन्द्र बसुमतारी। ओमफ्राय डुप्लिकेट नामा? नङाबा नामा आंनिया सिं बसुमतारी। थिगानो दे, हाबफैदो बिदिबा। या। हाबलांसै थदो बिदिबा। एकदम जासुलाय सिगां सिगां गोसो थोनायफोरसो दों ना मायो? थिग गैयालै बिदों, सिगां फैनो बिराद देनजार ना बे मानसिया। जि मोजां नुदों नै सापात बागानखौ ज्राव ज्रावनो। मा होनदों? आयौ ओइ, फंबाया सिख्लाफोर गैयि जायगायाव थांनो बायोनोलै हनै। बोरै जादों बिदिजों थांनांगोन। सानदों खोमालै, आं थांथ'ला। आयौ। हामालै, हामा हामा, बिदि जाया। हामा हामा हामालै, थ' थ' थ'। मुदुआ बेसेरा, मुदुआबो गैया बेसेरा। आंहाबो गैलानो होनजायो। ए, ब्लक जाजोब्बाय, सेस ब्लक खालामजोब लागाव। नै हाग्रा बारि बारिसो खादों जों, खिन्थु जोङो मा माबायदि लामाथिं हायदों नै जोङो, नै माहा सफैगोन मिथिया जोंबो दा। आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम बेबायदि लामाथिं। बिराद मोजां माथो नै, वाटारफल दं माथो नै। वाटारफल लकेल बियो। लकेल वाटारफल एकदम सनाय बाथाबारिनि। इन्टारेस्ट नांदों जायगाखौ, लामाखौ एकदम बोरैबा सिखाव लामाबो। फैदो, जों सासे फेमास मानसिखौ जों खिन्था बायदों नोंथांमोननो, नोंथांमोना नायलांबाय था भिडिअ। ओइ, मा खालामदों नोंलाय बेयावलाय? हैद, मा खालामदों? ओइ, हामालै हामा, मा खालामदों? हैद, हामा। बेलाव बागोनलै, लेवार बागोन, लेवार बागोन। ओइ, मालिकनि खिथाहरलै, मालिकआ नुबोला बिस्रा। अ, बे ड्रागन फिथाइ र'। ओइ, फिथाइ गैया, बिबार दङ आरो। ड्रागन फार्स्ट टाइम फैदों दै, थाबाय फैदों, गोदाव सोरावसो जाबाय नामा नै। बेबायदि जायो ड्रागना नै। मोजांथ' फिथाइया। मोजां नांदों दिनै बिसनावहा फैनो मोनदों। नोंथांमोना मिथि मोनाखैदां जों मानि थाखाय फैदों। सासे फेमास सिंगारमोन आरो बियो। बिथांनि मुङानो जाबाय कस्तकर दैमारि नामा। बिथांनि न'खराव फैदों आरो जोङो ओरैनो दसे बेरायनो, लोगोफोरबो दोङो हिसाबै। बेबायदिनो मेथाइफोर रोजाबोमोन आरो गारांफोरा मोजांमोन। दाबो रोजाबो नामाथाय, दा सोंगोन जोङो। दे नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ। वा, दुगैनायमोन ए। ओमफ्राय खबरा बोरै दोङो? मोजाङैनो दा? एकदम दसे बेरायफैनो होननानै फैदोंलै। थगायदों बियो, थगायदों। नै बिथिं सारबो दोङो आरो बिथिं गरखा मास्टार। ओमफ्राय आरो नै बिथिं जासुला, जासुलायाथ' मिथिखागौ, जासुलायाथ' साबबा दोङो, darling 1, darling 2, darling 3, darling 4, darling 5। दाखालि सासेनाव थांबावदों बियो। थांनो दा दाखालि दाखालि रायजो राजाफोरजों दामना हरजानायबा मोजां जागौमोन सानदोंमोन आं जायाखै। बिराद मा होनो गाबो होनो नागिरदों आंखौहाय, माने मानसिफ्रा आंखौ गोसोथोआबा आंखौ आं बोरायना थाबाला हामगौ होननानै बिथाङा मथुआ बिदि सानो आरोना। आंखौहाय माने दङ दङ बुंना होनानै माने आं रावखौबो दामोनथों आरो बिराद सालु, देनजार सालु। गावनियावसो दङ darling 1, darling 2, darling 3, darling 4, darling 5। खुलुमबाय लोगोफोर, नै मोनसे दिनै दाबसे जायगायाव सफैलायबाय। नै दसे उनाव जोङो दोहैयो खस्थ'कर लाहानि न'आव दंमोन ना, बेनि उनावहा दसे सावरायबाय माबाय, बिदिनो खस्थ'करानो दा नै बिथिं लांना फैबाय माबा कालाजार ना मानो, बिराद मोजां आरो लकेसना। नै नायथ'लाय उनथिनि भिउखौ, बाब जि मोजांखा। नै र' दै, फ्रन्ट केमेराखौ नै लागाव, जि मोजांखालै जायगायाबो। हले मेथाइ दामना होलायबायलै बिसोरो, कपिराइटसो फैलायसिगोनदां। लागाव नै जिबायदि मोजां जायगा। लोगोफोर नै सफायबाय। एबारावहा आं दोहै बुंनाय बादिनो बिदिनो सासे गोदोनिफ्राय दासिमबो एखेबारे सोलिफुबाय थानाय मोजां सिंगार, बिथांनि मुङा जाबाय के दैमारि बुङो। के माने मा होनोमोनलाय, कस्थकर दैमारि। बिथांखौ जों लोगो मोनसिगोन, नुसिगोन, नोंथांमोना नायदो। एबाराव नै बिथाङानो, बिथाङा रेडि खालामगासिनो दङ, बर्थमान रेडि जागासिनो। जिबायदि मोजां जायगा, समायना जायगायाव सफैबाय जोङो दायो। फोटो क्लिक करना पड़ेगा, वो थंबनेल में देना पड़ेगा ना। फैगोनमोन आंनि गोरबोआव, माब्ला जागोनमोन आंनि दिननि रानि, सानबायल' थायो आं। वाव। माब्ला नों आंनि गोरबोनि जागोन, सानबायल' थायो आं सना। वाव। आंनि जानो महरखौ बोदोर जायो गोसोआ आंनि अ सना। अ सना। बरिया। आरो ओमफ्राय बिनि उनावहा दा बर्थमान नोंथांमोना स्किप खालामां खालामां दंमोन ना? नोङो बेसां समनिफ्राय, बेसेबां गोबाव समनिफ्राय मानो बे मेथाइखौहाय मा नों सिंगार जाबोखो आरो बेसेबां प्रग्राम गाबोखो, लोगोसे आरो बेसेबां गोबावनि सिगांनिफ्राय नोङो मेथाइ खननायाव हाबनाय, अन्नानै फोरमायनो हागोन नामा मिस्टार कस्थगार सार? खुलुमबाय रायजोफोर। येस। आं खस्थ'कर दैमारि, सावथुनाव के दैमारिबो होनना बुङो मानसिफ्रा। वाव। ओरैनोथ' आङो मेथाइ खननाया उन्दैनिफ्राय खनोमोन। उन्दैनिफ्रायनो ना? आगोलाव आङो ताब्ला दामोमोन, ताब्लानिफ्राय नै बिदिनो मेथाइ खनग्रा जाबाय। मेथाइ खननायनिफ्राय गिटाराव, गिटार दामबाय, किबर्ड दामबाय, वाव। पेड दामबाय, बायदि बायदि। आरो दायो गावनो मिउजिक बानायनो हानाय सासे सुबुं जाहैबाय। वाव। नै बिदि इसोरनि अननायाव। इसोरनि अननायाव। नंगौ, बबे सननिफ्राय नोङो बांसिन मालायजों सिनायजानाय जादों? ओरैनोथ' आंनि सिनायजानाया 2008आवमोन, जेब्ला आङो मार्दार सिनेमानि मेथाइ खनदोंमोन उदालगुरि टाउनाव। मा मेथाइमोन बेयो? बिगे हटेरे। दिगि हते तेरे। औ। दा ससे होनो हागोन बेखौबो? देलाय ससे ससे। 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 लागाव। भीगे होठ तेरे, प्यासा दिल मेरा, लगे आपके साथ मौज तुम तेरा सबके बरसाए, मुझ पर घटाए तो है मेरे प्यास, वो है मेरी जान, अभी। रात गुजारा, तुझे सुबह तक मैं करूँ प्यार। वाह वाह। भीगे होठ तेरे, प्यासा दिल मेरा, लगे आपके साथ मुझे तुम पे। बरिया। दाबो दंलै, दाबो दङ। जासुलाय जि नायखाबाय थादों। आंनि गोसो सिंखौ सिमावदों, बिखो बिख्लोखौ सिमावदों लोगोफोर। ओरैबायदि इन्टारेस्ट मेथाइ खनबाय। बे मेथाइआवहाय नोंथाङा फेमास जादों आरोना? मोजां। ओरैनो स्टेज प्रग्राम बबेयावहाय गाननाय गोसोआव माबाफोर मोजां गोसो होना खोनासंदों। दं नामा? गोसोफ्राव बबेयावबा प्रग्राम गादों नामा नोङो फार्स्ट गाजेननाय? गाजेननाय उदालगुरि टाउन आरो बेनि उनाव भैरबकुन्द। भैरबकुन्द। डाइरेक्ट रौता आरो बेनि उनाव उदालगुरिनि बाहेराव। बांसिन फेमास जानाय नोंनि मेथाइआ मा संआहाय बांसिन फेमास जादों? ओरैनोथ' आदिबासिबो दङ, बहुद दङ। दा आङो आंनिनो थांनाय बोसोरनि मेथाइ लाल साड़ी वाली, फोटो फिगर वाली। वाह। लाल साड़ी वाली, फोटो फिगर वाली। One, two, three, go. Lal sari वाली, फोटो फिगर वाली, लाल साड़ी वाली, फोटो फिगर वाली, তোকে দেখিকে মোর দিবানা বন গেল রে, তোকে দেখিকে মে পাগলা হয়ে গেল রে। लाल साड़ी वाली, वो फिगर वाली, लाल साड़ी वाली, फोटो फिगर वाली। वाह। आरो बिनि सिगाङावबो बुंबाय। मा मेथाइ खनदोंमोन? মা কসম, তোকে মই আপোন বানা, মা কসম, তোকে মই শাদি করবো। তোর বাবা মায়ে নাই দিলে, তোর দাদা বুহিন নাই দিলে, লেকে ভাগায়াব মই রে গরি রে গরি, ঝাড়খণ্ড সি উদালগুড়ি মে। ঝাড়খণ্ড উদালগুড়ি। লেকে ভগায়ান বোমরে গরি, ঝাড়খণ্ড সি উদালগুড়ি মে। बरियालै, बरिया। सलिड मेथाइ खनबाय नोंथाङा। बे मेथाइआ बिथांनिनो, बिथाङानो खननाय। नोंथाङानो खनदोंमोन ना बे मेथाइखौ? बे मेथाइखौ बिथाङानो। लिरिक्स आंनिनो गोजा। लिरिक्स, गान गासैबो बेनिनो, बिथांनिनो। आरो बे अलरेडि एलबाम दङ आदिबासि। ओमफ्राय दा बर्थमान गोदान मेथाइफोर ओंखारनो दङ नामा? औ, दङ। दङ न? मा मा मेथाइ दङ बर' मेथाइ? ओरैनो बर' मेथाइ गोदान दङ। बे मेथाइखौ आंनो सुजुनायमोन, ओमफ्राय लिरिक्स, टिउन, मिउजिक जमर होदों, बाखि आंनि खुगानि प्लाकिं दङ बेवहाय। ससे हागोन नामा? आंनि लोगो बिथां जोंसार बसुमतारी, बिथाङानो बे मेथाइखौ खनदों। दैमारि। आं आसा खालामो बिथाङा मोजाङैनो खननानै रायजोफोरनिसिम फोरमायहोगोन होननानै। आं ससे खनना होनि। औ दे। नेनानै दं नोंखौ आं दाबोनो हाब्रांनि सेराव, हाब्रांनि सेराव नेनानै दं नोंखौ आं दाबोनो हाब्रांनि सेराव, हाब्रांनि सेराव। माबोला फैगोन नों आंनि गोरबो बिखायाव? माबोला जागोन नों आंनि जिउनि रानि? ओ माबोला जागोन नों आंनि गोरबो। बिखानि माबोला फैगोन आं आंनि गोरबो बिखायाव। बरिया। गोजोनथों रायजोफोर। बरिया मोनदों ना? बरिया ना? बरिया मोनदों ना? बरिया। गोसोआव नांदों, गाबबाय, गाबनानै खारदों। नै बेबो गाबदों, गाबबाय। ओरैबायदि देन्जार मेथाइ खननो हायो बिथाङा आरो फांसनफोरबो गायो। जाया लिंहरो बिथांमोना लिंहरखायो आरो बिथांखौ बहुद प्रग्रामावनो लिंहरो आरो बिथाङाबो खनहैयो। रायजोफोर खुलुमबाय। जुदि नोंथांमोना कन्टेक्ट खालामो, कन्टेक्ट खालामनो हागोन। आङो हातथा लेंगुवेजनि मेथाइ खनो आरो हातथा जाथिनि प्रग्राम खालामो बर्थमान। मा लेंगुवेज? ओरैनो फार्स्टआवथ' बर'आथ' थाखाबाय। बर', नेपालि, आदिबासि, राभा, एसामिस, ओमफ्राय सामथिं मोनसे मोननै कार्बि, बिदि आरो। बेबायदि आरोना बिथाङा। नाजागासिनो बाखि लेंगुवेजखौ सोलोंनो। आरो मानसिफ्रा बुङो, मानसिफ्रा सानो आरोना नोंखौहाय आदिबासि होननानै, हा सावताल बा आदिबासि एखेयानो होनजा नंगौना नङा? थारमाने आदिबासि, रायजोफोर, बे बुंफोरथिया दा 100%। मानसिफ्रा आंनो सानमारो नंमारगौ बे। नंगौ, सावताल होननानै सानो जेनेबा नोंखौहाय दे। आंनि स्किन नायनानै, लुक्स नायनानै सानो आरो, खिन्थु सासे सावताला जे बर' मेथाइ खनदों। इसां मोजां। बर' मेथाइ, बर' मेथाइनि खोथायाथ' बाद दोन, जेनेबा बेथ' सासे जे गुबुन हारिनि सिंगाराबो खननो हागोन, नङा होमबा? खिन्थु लेंगुवेज सावरायनाय मोनसे बाथ्रा थायो नालाय। औ, बेयो सोदोब। बर' भाषाखौहाय आरो बेखौ होनदों। सासे मानसिया जुदि बिमानि लेंगुवेजखौ बाहायनोब्ला माबायदि रोंनांगौ लेंगुवेज अ आनिफ्राय गुसुङै गोलावनिफ्राय बेनिफ्रायसो स्टार्ट जायो। बिनिफ्रायसो start जायो। अनिफ्राय आ, आ माने आइ। औ अ बे माने बाथ्राखौ बुंदों बिथाङा। अ माने आबै। जेनेबा बिथाङा आ माने बुंदों। आइ, खोनासं। इ माने आदै। आदै। बिदि जालाङो आरो आंनि हिसाबाव। बिदि जालाङो। आं बिनिखायनो बिनि बाथ्राखौहाय हमनो हाबाय, खारन जन्मनिफ्रायनो बर'आव देरबोनाय बेबायदि आं हमनो हाबाय, माने गार' गारानिफ्रायनो मा होनो आं बर' मिडियामावनो फरायनाय। बर' मिडियामावनो फरायनाय आरो बिथाङा बे बाथ्राखौहाय बियो आंनो पार्सनेलिटि जेनेबा सिगाङावहाय खोन्थायाखै। फार्स्ट टाइम दै लोगोफोर, आं बेजोंहाय लोगो मोननाया आरो लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों। बाट आङो बेजोंहाय मानसिफ्रा बुङो- पार्सनेलिटि आं जेबो मानसिफ्रा माबा बुङो- गैया आरोना। मानसिफ्रा बुङो जे बर' मिडियाम फरायनानै लाब गैला, मा गैला होननानै। एकदम बे एकदम बेकार सोदोब बेफोरो। बेकार शब्द। गाव गावनि बिमानि लेंगुवेजखौ रोङाबोला बे फरायनायनि गोनांथि बेहा जेबोआनो गैया। जे गुबुन जायगायाव थाङोब्ला, गुबुनफोरजों लोगो मोनोब्ला, गाव गावनि कालसारखौ बियो गाव गावनि बिमानि भाषाखौ जुदि ए टु जेड रोङाबोला, लिरनो हायाब्ला, इंलिस मिडियाम फरायनायनि मा भेलु जाखो बेयाव? मा जाखो? गावखौ सासे बर' हारि बर' होननानै मा होननानै। सिनायथि जाखो बेयाव? बर' नैबे आरो होननानै खोथाया। बोरै सिनाखि लागोन? बेखौनो बुंनानै दोनथ'बाय आं। बरिया। गोजोन्थों। लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय। गोजोननाय आंनि मोनबाय। आं जेब्ला बेखौहाय लोगो हमगोन होनदों ना आं गोदान लोगोफोर। मेथाइ फैगासिनो, नेनानै दं। नेनानै दं। औ, आरो दुर्गा फुजायाव फैगासिनो आदिबासि। दुर्गा फुजायाव। आदिबासि सं। औ, आदिबासि, बर', एसामिस जियानो खना मानो खस्थ'कार दैमारि दैमारियानो थागोन। नंगौ नंगौ। हदायबो। खिन्थु खस्थ'कार मा होनो दैमारि नामा बिराद टप, बर'नि गेजेरावनो गोजौ लेभेलाव दंखायो। खारन मानि थाखाय होनबा बिथांनि गारांजों रावनियाबो रुजुजाया बर'नि गेजेराव। खारन जेनेबा जुबिन सेकेन्डखा। जुबेन सेकेन्ड। जुबिन फंबायखा। अब्लाथ' जुबिननि ससे बुंनो हानो नामा? देलाय, लागलाय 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 जुबिननि। Na याव। na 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 na। আহে বানাহে ঘুমতি আহিবা ৰাতি, সপোনকে লৈ, সপোনকে লৈ। থাকে বা নাথাকে খাওনৰে ঢল তুমি মৰমৰে লৈ, মৰমৰে লৈ। দুপাখি মেলি কমিৰি আহি দিয়ে বাণী, দিয়ে ফাগুনৰে খবৰ, তুমি ৰোৱা যেন মোলৈ। बेलेगाव अट' टिउन होयो जोङो, खिन्थु डाइरेक्ट। आं सानो नोंखौ दाबो जुदि सिगांनि बायदि माबाखौ लाबोफिनोबा, माखासे खामानिफोरखौ दोनथ'नानै जुदि बेयावनो गोसो होयोबा, दाबो टप जानायनि चान्स दंबावो नोंथाङा। बेखौनो सबनिसायबो टप जागोन बायदि सानो आङो। नाजागासिनो। गोसो होयोब्ला। माने बिथांनि बुंनाया, बुंनायनि स्टाइला जाहैदों जों जेनेबा बुजिना मोनदों माने मानिबा माबा खामानिफोराव बेस्थ' जानानै थाथ'दों आरो नोङो। दा माने आं बुजिना खामानि मोनदों। माने आं बोसोरथाम एक्सिडेन्ट जानानै थानायमोन। जेरै हानि सिङा बहुद गोबाव बेमारजों भुगिनानै गोदान मोनसे एलबाम बानायदोंमोन, आंबो बेबायदिनो खालामनो सानदों आरो 3 बोसोरनि उनाव कामबेक नैबेखौ। लोगोफोर, नोंसोरनि जागायाव, नोंसोरनि गामियाव जुदि प्रग्राम जादोंब्ला बे बास माबाखौ जुबिननि मेथाइखौहाय खोनासंनो लुबैदोंब्ला नोंथाङा नैबेखौ कन्टेक्ट खालाम। ओरैबायदि स्टेज गावब्रा होयोलै लोगोफोर, मिथिबायना? स्टेज गावब्रा होयो आरो बे जुदि स्टेजाव गाखोबाथाय आरो ओरैबायदि गरम जायो, ओरैबायदि होख्रावफ्लाङो, माने हिट हिट। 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 हिट जायो। टप टप, ओरैबायदि एन्टारेस्ट मेथाइखौहाय बिथाङा खननाय जायो, नंगौना नङा? মাজুলীৰ এজনী ছোৱালী দুখ পালে কামুদিব পাৰে সিপাৰে। দুনীয়া কাষতে। नैबेथिं थाबायलांबायलाय नोङो, मिथिबाय? खस्थ' गारलै बिथिं। পাৰতে আৰু শুনক বুলি ঐনি তুমি পাখি গাই মাজুলীৰ এজনী ছোৱালী দুখ পালে না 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 না। Bye. Wow, bye bye लोगोफोर। Bye. Good night, good night.